गोनां सार आरो फरायसा आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे आलासि महरै लेंहरजानाय जौसाङाव जिरायनाय गासै मानगोनां नोंथांमोन गार्जेन नोंथांमोन अनजालु फरायसा नोंथांमोन दा आंथ' सासे एक्टरसो जाहैबाय बेनिफ्राय आंखौ दिनै गाहाय आलासि महरै लेंहरदों मा खायदा खालामदों बेखौ सन्दनासो मिथिगौ आरोखि ओरैनोबाबो आङो नैबायदि स्पिकार मोनबा मेथाइसो रोजाबनो लुबैयो माबा माबि डायलगसो होनो गोसो जायो खामानिया आंना लेक्सार होनाय नङा नालाय किन्तु बेबायदिनो जोंखौ आजिखालि मानसिफ्रा बिराद पलिटिक्स खालामसै आरोखि गाज्रि गाज्रि राजनितिक खालामसै मानोना आथिखालाव मानसिफ्रा बेबायदि गेवलां बिथिङाव रावनिबो डायलगखौ खोनासंला ओंखायनो मा खायदा खालामो बेबायदि मिटिंफ्राव सोरबा एक्टर सोरबा एक्ट्रिस बा सोरबा मानसिफोरजों नायजानो लुबैनायखौ लेंहरो दा बेबायदि लेंहरबा जों सासेयाव 2 लाख गाहाम लायो आरोखि एक्टर हिसाबै लेंहरबा किन्तु गाहाय आलासि हिसाबै लेंहरबा 50,000फ्राव गयो नालाय दा गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों किन्तु आंबो ओरैजाय खायदा खालामदों आरोखि गाहाय आलासिनिया 50 बेनिफ्राय फैलानि मोखाङा 50 आं इंराजि रोङालै सार जाहैबाय बर' स्कुलनि मास्टार दा फैला होननायखौबो बुजिलाबा माथो खालामबावनो आं फैथारबाय आरोखि उफाय गैया दा जियानो जा नंगौ जोंहा दिनै सावरायनांगौ माखासे खोथा दङ नोंथांमोनजों फरायसानि बिगोमाफोरजों जोंनि रायजो राजाफोरजों जोंनि गामियाव जोंनि ओनसोलाव जोंनि समाजाव माखासे खोथा सावरायनांगौ दङ जोंनि गथ'फोरनि सोलोंथाइखौ लानानै जोंनि गथ'फोरनि सोलोंथाइनि जेंना जोंनि समाजखान्थिनि जेंना जोंनि जायगानि रांखान्थि राजखान्थि हान्थामेलानि जेंना बेफोर गासै समस्याखौ लानानै जोंहा सावरायनांगौ दङ गोबां जानो हागौ बेबायदि सावरायनायखौ जोंनि माखासे ससियेल अर्गानाइजेसनफोर बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद मालाबा स्कुल कलेजफ्राव मालाबा सोरबा क्लाबनि बानजायनायाव जोङो सावरायबोदों जोंनि माखासे समस्याफोरखौ लानानै जोंनि गेजेराव दाबो जोंहा सोलोंथाइनि समस्या दङ जोंनि समाजखान्थियाव माखासे समस्या दङ जोंनि राजखान्थियाव माखासे समस्या दङ हान्था मेलायाव माखासे समस्या दङ बे मोनफ्रोमबो समस्यानिफ्राय जों दिनै बर'फ्रा दाबो उदां जानो हायाखै किन्तु बे समस्या जोंनि बे समस्या दिनैनि समस्या नङा बे समस्या दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैफ्राय 100 बोसोर सिगाङावबो दंमोन बे जोंनि आबौनि बिमा बिफामोननि समस्या जोंनि आबौमोननि समस्या जोंनि बिमा बिफानि समस्या दिनै जोंबो मोनफैबाय बे समस्याखौ आरो दिनै जोंनि फिसाफ्राबो मोनफैबाय जे बे समस्याखौ किन्तु मानो बे समस्या जोंनिफ्राय दाबो गोजान जायाखै बेफोर समस्यानिफ्राय जों मानो दाबो उदां जानो हायाखै जोंहा मा गोरोन्थि थालांखो बेखौनो जों गले गले सावरायनांगौ दं आरो सावरायबोबाय थादों किन्तु जों नुदों जोंनि सावरायनाया थारैनो जेबो फिथाइ थायाखै आरो फिथाइ थायनायमोनब्ला दिनै जोङो बेफोर समस्याखौ रायलायनाय नंलामोन दा जोंहा मा गोरोन्थि थालांदों आं गिबियावनो बुंगोन दा बेवहाय आङो नुनो मोनदों बिमा बिमाखौ बांसिन बिफा बिफाफ्रा खम फैदों नंगौना खम फैदों मानोना मोजां खोथा सावरायनो थाखाय जों सम होनो हाया दिनै जोङो बेवहाय बे फरायसालियाव जोंनि गथ'फोरनि सोलोंथाइनि समस्याखौ लानानै जों सावरायनो नागिरदों बोसोरसेयाव बेबो खनसे किन्तु जों सम होनो हायाखै जों सम होनो हाया मानोना माइ हानांगौ दङ जुदि दिनै बिसाथिनि हाबा थानायमोनब्ला मा होनगौमोन दिनै माइ हानाया थाथोंसै सालथेनि हाबा दं थांथारनांगोन नंगौना नङा गामियाव खारजो दङ गामिनि न'खर न'खर हाबनानै हालमाजिया खोन्थागौमोन रायजोबो दिनै रावबो जेबो खामानि मावनो मोना खारजो दङ रावबो खामानि मावनाय नङामोन
किन्तु दिनै नोंथांमोननो दिनैनिफ्राय सप्तानि सिगां खोन्थाखादों दे जोङो नैबे बड'फा एकाडेमियाव सोरबा हिन्जाव लांखारनायनि हमजानाय बेफोर भिडिअखौ आपल'ड खालामनानै बिनिफ्राय जोङो जाति हिसाबै जेबो लाब जाया आरो नोंहाबो जेबो लाब जाया आं बेखौ खावलायदों आरोखि आरो गार्जेन बिथांमोनखौबो आं खावलायदों जोङो सांग्रां जानांगोन कारन जोङो गोसोआव दं बयबो जोङो मा बैसोनि उनाव जों गामियाव टिभि नुफेरनाय जोंनि गामियाव मालाबा जों टिभि नुफेरदोंमोन जोंनि बैसोआ जेब्ला आंनि खोथाखौ होनबाय जोंनि बैसोआ जेब्ला 18-20 बोसोर जादों अब्लासो जोङो ब्लेक एन्ड व्हाइट टिभि गामिनि संग न'आव जों मोनजेनदोंमोन फिसा मोनसे मबाइल फननि खोथाखौथ' जों सिन्ताखौनो खालामनो हायामोन नुफेराखैमोनबो नंगौना दिनै खिन्थु जोंनि गथ'फ्रा जोनोम जानाय लोगो लोगो मबाइल नाङो मबाइल जोनोम जानाय लोगो लोगो टिभि थुयो तारमाने मा बै गथ'फोरनि ब्रेना जोंनिख्रुइ बुहुत फास्टसिन बुहुत गोख्रैसिन होमबा जोङो बेबायदि गथ'खौ दिनै सासन खालामनो नांगौ सासन खालामनो गोनां जादों होमबा जों माबायदि सासन खालामनांगोन जोंनि खामानिया माबायदि जागोन जोंनि आइ आफाया गोदो लेखा रोङामोन म'आबो रोङामोन क'खौबो रोङामोन खिन्थु जोंखौ मा खालामदोंमोन मालाबा फुजा मेला जायोब्ला थांनो मोना जाय खिन्थु दरखौ मोखाङाव नेनानै थायोमोन लेखा फराय खिन्थु दिनै जोंनि गार्जेनफ्रा दिनैथ' जोंनि गार्जेनफ्रा खमसे खम लेखा रोंजोबगौ अ आ क ख रोंजोबगौ फ्राय मेट्रिक पासआनो दं हयथ' क्लास 8, 9, 10आव फरायनायानो दङ नाम लिरनो रोंजोबगौ खिन्थु बैफोर गार्जेनफोरनि सासन खालामनाया मानो आलाय जाब्रे दिनै नोंथांमोननि बे कालि फुजा जायो नामा बे जायगायाव सेमा फुजा जायो सेमा फुजायाव 10 दिनाव 10 दिनबो थांदों मालाबा हरनि 1टायाव फैदों मालाबा हरनि 2टायाव फैदों मालाबा सोरांनानै फैदों जोङो माबाफोर बुंफेरगोन ना बुंफेराखै जोंनि गथ'खौ जे नोङो दिनै मानो 2टा बाजिसिम थानाय मा मावनाय नोङो 2टा बाजिसिम नोङो मैयासो थांदोंमोन दिनै थांनो मोना जों बुंफेरदोंना बुंफेराखै निस्सय बुङाखै बहुदानो बुङाखै हा बेबायदिजों जोंनि गथ'फ्रा बोरै मोजां जानो नोंथांमोना जुदि सानदोंब्ला दायित्व लानो हानांगोन गावनि गथ'खौ सासन खालामनांगोन जोंनि गथ'फ्रा मा बुङो आंनो एबार मबाइल नांगौलै मबाइल मोनाबाथाय आं स्कुलाव थांला आयै आंनो मबाइल नांगौ नङाबा आं फरिखाखौनो लिरला बिमाया मा होनबाय दाना मोनायाव उन्दुनायाव फिसायनो सेरेब खापसे गोसा लोंहोबाय ना गोरि सावनानै फिसाया अनसिगोन ना उन्दुनाय समाव फिसायखौ होनबाय बिफा नै बिफा उन्दुखादों मा जादों माबाहाय बाबुनो बाइक नांगौनो मबाइल नांगौनो मा मबाइल मोनला फैसा गैया बै दैमा बारनायनिखौनो बन्द होदो आरो जाहैबाय बन्द होबाय मबाइल बायनानै होबाय क्लास 10आव फरायनाय गथ' मेट्रिक लिरथारनांगौ फरिखा लिरा होनदोंमोन नालाय होगारगारबाय आरोखि दानिया मबाइल मोनबाय मबाइल मोननायनि उनाव एसे दाम गोसानि मबाइल 20,000नि मबाइल बे साइकेल सलायना समायो नामा साइकेलजोंथ' समाया बियो ओंखायनो मा जाबाय मास मोनसे उनाव आयै बाइकबो नांसिगौ आंनो नङाबा टेस्ट फरिखाखौनो लिरला आं जालायबाय आरो मोनायाव बिदिनो ओइदिनखालि एसे खाबनै लोंहोदों आरोखि एसे बारा फेहोगोन नालाय नै बिफा बिफा है मा जाबाय थायोब्रा माबाहाय बाबुनो बाइक नांसिगौ मा बाइक मोननांगौ जाखो बे बन्द होनायखौनो फानथारदो आरो फानलायबाय बाइक लाना फैलायबाय 1.5 लाखनि KTM मबाइला 20,000नि बाइकआ 1.5 लाखनि आरो मा नांबावगौ सलायबाय बिदिनो साननैसो उनाव सानबाय माथो समायथाराब्रा हारसिंलाय खिबु उनावथ' गाखोग्रा नांथारगोन आरो खिबु उनाव गाखोग्रा खानाय गोलाव नङाबा जायाना मबाइलबो मोनबाय बाइकबो मोननाय मबाइलखौलाय माबोथ' बाहायदोंखाय मबाइलखौ माबोथ' बाहायदों बेलाय बिनो सिख्लाफोरजों रायलायनायाव बाहायखादों
बाइक मोनबाय नालाय गोसोनो गोसो गैयियाबो फैगारगारबाय गोसोगारगारबाय किबुनाव लाना गिदिंगासिनो आरो फरायनाय गैला मा फरायबावनो मबाइल मोनबाय बाइकबो मोनबाय गोसोनायबो मोनबाय फरायगोन जोंनि गथ'आ फराया मेट्रिक फाइनालखौ लिरबा खुनुरुखुम फरायाबासिनो लांख्रांबाय दायो आं बै माबाखौनो हालेवग्राखौनो जानोसै लेखा फरायलां मानो हिनजाव लाबोनोसैलां लाबोबाय 18 बोसोर जायैयावनो हिनजावखौ एबसुफ्रा थांनांलायबाय लेंहरबा 18 बोसोर जायैयावनो हिनजाव लाबोदोंमोन बेबायदिनो उन्दै बैसोआवनो हाबाबो जाबाय आरो ओरैबायदि सहज बोसोरसे उनाव गारलायबाय स्कुलावबो थांफिनलायबाय बेबायदि आरोखि बेबायदिजों जोंलाय बहा सोलायनो हानो आं दहाय होननाया जों सोलायाखै दाबो एखे समस्यायावनो जों भुगिनानै दङ बे 100-150 बोसोर सिगांनो जोंनि समस्या बे समस्यानिफ्राय जों उदां जायाखै बोरै जानो जोङो दिनैनि दिनावबो सांग्रां नङाब्ला ओंखायनो जोंनिया मा जानांगौ मा बुंनांगौ गथ'फोरखौ मबाइल बियोबा मबाइल लेखा फराया नायनि एबार नोङो जुदि नोङो एनुवेल फरिखायाव 80% खम मोनोब्ला नोंनि आथिंखौ बुफायगोनाङो दा बेबायदि बुंनाय थां थिं हो सानबैसो बिनि बिलाइ आरो बिबाय थायोबा गाथेनानै दोन बुथारखा मावथो सोलिनो बिलाइ माव सोलिनो लेखा रोंखाला बियो लेखा फरायखाला नोङो ना नङा गाथारना दोन सान्थि मोनगोन बिमा बिफाया नङाब्ला सामफ्रामबो बबेबा बै एबसु अफिसाव साहित्य सभानि अफिसाव बबेबा क्लाबनि न'आव लेंहरबाय जागोन बिमा बिफाया मानो लेंहरगोन दिनै मोनायाव नोंनि फिसालाखौ माबायाव ओरै थिरियाव हमना मोनदोलै बेबायदि आरोखि नोंगोना नङा रायजोफोरा गार्जेन नोंथांमोन बेबायदि आरो सिख्लाफोरखौथ' आं बुंदों जोंनाथ' सेंग्राफ्रा KTMसो बायोना सिख्लाफ्रा मा होनो बर' सिख्लाफ्रा KTM माने खारनायाव थिगसै मोजां हारसा हिनजावफ्रा मा होनो मिथिबाय कालि तय मर्ब होनना बुङो KTM माने कालि तय मर्ब बर' सिख्लाफ्रा मा होनो खारनायाव थिगसै मोजां KTM मोनबानो गोसो थोबाय आरोखि आं बुंनांगौ सिख्लाफोरखौ नोंसोरनि लोगो जाय क्लास 10 आव फरायनाय जाय HS फार्स्ट इयाराव फरायनाय जाय सेकेन्ड इयाराव फरायनाय बियो जुदि बाइक लादोंबा दाम गोसानि मबाइल लादोंबा बिसोरखौ दा गोसथो जिबनाव फस्थायनांगोन खारन बेखौ बिमा बिफानाव दम होना लानायसो बियो गोसथो जाय साइकेल बोराय सलायनानै फैदों मिथिबाय खारन बे सासे फरायसा इज ए स्टुडेन्ट बे लेखा फरायनो फैदों लेखा गोरों जागोन साख्रिबो मोनगोन नोंगोना नङा गोरों जाबानो साख्रि मोनो साख्रि मोनैनि खोथा गैया बेबायदि आरो बिनि अनगायैबो जोंना मा जाबावदों नंगौ जोंनिया गथ'आ गोरोङानो मेट्रिकआवबो स्टार मोनदोंमोननो हायार सेकेन्डारियावबो स्टार मोनदोंमोननो माथो जाखो माने हायार सेकेन्डारि रिजाल्ट होनायनि लोगोनाव माबा ओरै थोरै माबायाव थांना लोंना फैदोंमोननो बाइक सलायना टिकटक सौग्रावना थैबाय मा जाखो बेलाय मा जाखो बियो माबा खामानियाव फैबाय दा ओंखायनो बुंदों आं गार्जेन नोंथांमोनखौ खावलायदों आरोखि जोङो थाखा फैसा मबाइल बाइकजों जोंनि गथ'फोरखौ फोरोंनो हाया फोरोंनो हागोन नोंनि सासन खान्थिया नोंनि आखल आखुआ नोंनि एक्टिभिटिसा किन्तु आं नोंथांमोनखौबो बुंनो लुबैदों आं जे दहाय बुंदोंमोन जे जोङो बेफोरबायदि खोथा रायलायनो थाखाय जों टाइम होनो हाया टाइम गैया टाइम होनो हाया किन्तु बे नोंथांमोननि सेमा फुजायाव जुदि सोरखौबा सेक्रेटारि होयोब्ला 10 राति 10 दिन बियो टाइम होगोन गासै खामानिखौ नागारना दोनगोन बियो 10 राति 10 दिन जुआबो होयोनो एसे एनै इनकामबो जागोन बेबायदि जोंनि गथ'फ्रा बोरै मोजां जागोन ओंखायनो होनदों
जों मोजां जाग्रोनांगोन गार्जेन बिथांमोना जोङो लामा लामा आरो जोंनि फरायसा आफादनि जोंहा सेक्रेटारिया दं नामा सेक्रेटारि मोना फंबाय भाइस प्रेसिडेन्ट जों जे लामा लामा क्वालिटी इडुकेसन नागिरबाय थायो जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ गुन गोनां सोलोंथाइ नांगौ क्वालिटी इडुकेसन होनबाय थायो आं बे खोथाखौबो बुंनि आरोखि जोङो आंबो लामा लामा गिदिंफायो फरायसा आफादजों थुनलाइ आफादजों लामा लामा गिदिंफायो वी वान्ट क्वालिटी इडुकेसन जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ होननानै खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंनि दिनै हमनानै ला आङो आपेल फिथाइ जानो लुबैदों ओंखायनो आं मा सिन्था खालामबाय आं बायनाबो जाया बेखौ आं बिफां गायनानै बिनिफ्राय फिथाइखौ जानो लानानै फैबाय आं बिफां फांसे गायनानै दोनफैबाय आङो आपेल फिथाइ जानो थाखाय देरनानै फिथाइ थाइबाय सानसेखालि थांबाय आङो फिथाइ थाइबायनो नायनो र' आपेलखौ जानो जेला नायदावहैयो अब्ला मा नुबाय गासिबो थाइजौ फिथाइ गोजा माथो थाइजौसो जाबाय आपेलालाय मानो थाइजाब्रा मानो आपेल थाइनो कारन आंहा थाइजौ बिफांसो गायदों आङो थाइजौ बिफांनिफ्राय थाइजौ बिफांसो थाइगोन आपेल थाया आपेल जानो गोनांबा जोङो मा आपेल बिफां गायनांगोन आपेल बिफां गायोबासो आपेलनि फिथाइ थाइगोन जोङो नों क्वालिटी इडुकेसन लामा होग्रावना जों क्वालिटी इडुकेसन मोना बे गथ'फोरनो सोर होयो इडुकेसनखौ जोंनि फोरोंगिरिफ्रा अब्ला जोंनि फोरोंगिरिफ्रा क्वालिटी जाग्रोनो नांगोन ना नाङा जोंनि फोरोंगिरिया जुदि क्वालिटी नङाबा जोंनि फरायसाया बोरै क्वालिटी जानो जोंनि फोरोंगिरिफ्रा क्वालिटी जाग्रोनांगोन ओंखायनो आं बुंगोन जोङो गिबियावनो फोरोंगिरिखौ क्वालिटी खालामना लाग्रोनांगोन गुन गोनां फोरोंगिरि जों सोरजिना लाग्रोनांगोन गथ'फोरखौ नङा क्वालिटी इडुकेसन थाखाय फरायसाफोरखौ नङा फोरोंगिरिफोरखौ सिगाङाव दोननानै जोङो सासे क्वालिटी टिचार जानो गोनांबा माबायदि जानांगोन बेखौसो सेमिनार होग्रोनांगौ बेनि उनावसो फरायसाफोरखौ नङाबा जों फरायसाफोरनो क्वालिटी इडुकेसन होनो हानाय नङा दा ओंखायनो आं खावलायदों जोंनि समाजनि जाथिनि संगठन बिथांमोनखौबो फरायसाफोरखौ लाफानानै जोङो लामा क्वालिटी इडुकेसन नागिरनायजों लोगोसे जों फोरोंगिरिफोरखौ क्वालिटी खालामनो नाजानांगोन क्वालिटी खालामग्रोनांगोन आं बेखौ खावलायदों आरोखि